खुलुमबाय लोगोफोर, गासै खौरां नायगिरिफोरखौ बरायबाय। लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै आं गासै नायगिरिफोरनि सायाव आसा खालामबाय। दानिया फैदो खौरांखौ जागायदिनि। कक्राझार जिल्ला बिजेपिनि मावखुलियाव दुथांनि थाद'नाय गैयै अन्थाइजों खुबैनानै गाग्लोबनाय जाथाया सोराङाव फैदों। कक्राझार जिल्ला बिजेपिनि गाहाय नेहाथारि अनिर्बान दासआ फोरमायनाय बायदिब्ला 12 जुलाइआव 4 खेब अन्थाइ खुबैनाय जाथाया जानायनि उनाव आरोबाव नैथि खेब 14 अक्ट'खालि बेबायदिनो दुथाङा अन्थाइ खुबैनायजों बिजेपिनि मावख'नि खिरखिया बायदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला गिबि जाथायजों लोब्बा थानायनि सन्देहआव टेङापारानि राजेश चौहान मुंनि सासे सुबुंखौ पुलिसआ दासिमाव खाबाय। कक्राझार जिल्ला बिजेपिनि गाहाय नेहाथारि अनिर्बान दासआ जाथायखौ गोख्रों नायसंनानै दायनिगिरिखौ गोख्रों साजा होनो दाबि खालामदों। लोगोसे बे जाथायनि सायाव आरोबाव गुबुन दुथांनि आखाइ दङ होनना बिथाङा सन्देहबो खालामदों। गुवाहाटीआव 3 सिखाव हमनो मोनदों, जेराव सासे बर' सेंग्रायाबो दंफायो। गुवाहाटीआव मोनसे संदाननाय समाव बशिष्ट पुलिसआ 3 सिखावफोरखौ हमनो मोनदों आरो गोबां बिबाङाव सिखाव खावनाय मुवा बेसादफोरखौ जब्द खालामनो हादों। बे सिखावफोरखौ राकेश बर', गौरब प्रसाद आरो आब्दुल बारेक होननानै सिनायथिदों। सिखावनि फोरमान जानायनि सायाव बिथा खालामनानै पुलिसआ मोनसे जायगायाव सिग्रोमो आरो पितलनि गणेश मुर्ति, फुजा होग्रा थालिफोर, बर्तन, लथा गंसे, एलपिजि सिलिन्डार गंसे, गारिनि बेटारि, कारेन्ट तार आरो कारेन्ट तार हास'ग्रा मेसिनफोर गंसे, दमकल आरो गोबां खावनाय मुवा बेसादफोरखौ मोननो हायो। पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला बे 3 सिखावफोरा आलादा आलादा ओनसोलफोरनि सिखाव खावनाय जाथायावबो सोमोन्दो दङमोन। आथिखालाव बे केसनि सायाव आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ होननानै मोनथिनो मोनदों। 7 बोसोरनि उनाव बिटिसिआव मोसौ बायलाय फानलाय खालामनो थाखाय हाथाइ बेखेवनानै होफिननायनि सायाव कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव महकुमानि जारागुरि ओनसोलनि माखासे रायजो राजाफोरा बिटिसि सरकारनो साबायखर जासिहरदों। सासे सरासनस्रा सुबुङा बुंथिनाय बायदिब्ला मोसौ बाजारा थानांगौ, मानो होनोब्ला मोसौ बायलाय फानलाय खालामनानै सरासनस्रा संसार जानायाव गोबां हेफाजाब मोनो। मोसौ फाननानै लोमजानाय साजानाय, गथ' फोरोंनाय बायदियाव हेफाजाब मोनो। बेनिखायनो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांनो साबायखर जासिहरदों। चिरांनि अन्थाइबारि बर' निलिबारि गामियाव सिखाव खावनाय जाथाया सोमजिदों। चिरां जिल्लानि रुनिखाता थानानि सिङाव थानाय बेंटल बर' निलिबारि गामियाव हरनि 12:30 समाव खाबु लानानै सोरबा दुथां सुबुङा जेसिबि आरो ट्रेक्टरनि बेटारि आरो सेल्फखौ खावनानै लाङो होननानै मोनथिनो मोनदों। खौरांनि गेजेरजों बे बादायाव थानानै नेनाय सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला बे जेसिबि आरो ट्रेक्टरफोरखौ आइ दैमानि खुरखानायखौ होबथानो जिअ' बेग बस्ता जाबनायाव बाहायनो थाखायसो लाबोनानै दोनदोंमोन। बे जेसिबि आरो ट्रेक्टरफोरा कक्राझारनि थागिबि सुदां कुमार ब्रह्मनि होननानै मोनथिनाय जादों। बे जाथायखौ लोब्बा लाखिनानै अरायथा नङै बादायाव थानानै जेसिबि आरो ट्रेक्टरफोरखौ नेनाय सुबुंफोरा खौरांनि गेजेरजों चिरां जिल्ला पुलिस बिफानखौ नायबिजिरनो थाखाय खावलायदों। दायो बिथांमोना बेंटल आउटपस्टआव बे जाथायखौ बिथा खालामनानै गसर थिसननाय जाबाय होननानै मोनथिनो मोनदों। खौरां बिजोङाव गोसारनाय खौरांखौ मोननानै बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया मोनसे गोख्रै राहा लादों। आइआइटि बिटेक केमिकेल फरायनो मुं थिसननायाव रांनि आंखाल जानाय मोनसे रादाबखौ मोननानै बिथां हाग्रामा महिलारिया मोनसे जर'खा थांखि लादों। बे रादाबखौ मोननानै बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया रां मदद होनो गोख्रै राहा लादों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बिटिसिनि खालिंदुवार बियाबनि खान्थालगुरि गामिनि कुनाल बर'आ बिटेक केमिकेल फरायनो इन्ट्रेन्सआव उथ्रिसार जानाबो मुं थिसननो रांनि आंखालाव गोग्लैदोंमोन। बिखौ लाना बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया कुनाल बर'नो मोजां रादाब हरो। थांनाय सानखालि बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिनि बिथोन बायदियै बिपिएफनि लाइमोन गांखंनि दैदेनगिरि कास्तम बसुमतारी, प्रहलाद बसुमतारी, बिटिसिनि बारग' इएम बनजार दैमारि, टिसिएलसिसिनि मासिगिरि बिक्रम दैमारि आरो गोबां दैदेनगिरिफोरा कुनाल बर'नि न'खराव थांना फरायनायनि खरसा होनो रादाय होलाङो। लोगोसे हाग्रामा महिलारिया रांनि मदद हरगोन होननानैबो फोरमायथिलाङो। बड'लेण्ड एफसिखौ हेफाजाब होग्रा बिथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां।
थाबैनो दुरान्ड कापआव बड'लेण्ड एफसिनि गेलेगिरि अनला दाउजों बांसिनै सिनायजानाय गेलेगिरि रबिनसन ब्लेन्डन-रेन्डनखौ नुनो मोनसिगोन। बे खेबावबो बिथांखौ बड'लेण्ड एफसियावनो नुनो मोनगोन। थांनाय साननैसो सिगां बर'नि मुंदांखा जोलुर गेलेगिरि बिथां हलिचरन नार्जारि बिथाङाबो बड'लेण्ड एफसिनि जानानै गेलेगोनखौ खौरांनि गेजेरजों बुंथिनानै होदोंमोन। लोगोसेनो गुवाहाटीआव जानो गोनां 135थि दुरान्ड कापखौ क'क्राझाराव खुंनो हायैखौ लानानै दुखुनांथाव होनना फोरमायथिदोंमोन। आथिखालनि लाइमोनफोरनि जिउआव सोलोंथाइजों सोमोन्दो गोनां गोबां रोखोमनि जेंना नुजाथिनायखौ लानानै सनम वांचुकनि उखैहाब सोमावसारनाया 18 सान आगान होबाय। दुलाराय बर' फरायसा आफाद आबसुआ दिल्लीनि जन्तर मन्तराव सनम वांचुकनि उखैहाब सोमावसारनाय हाबाफारिनि सायाव नोजोर बोनानै थांनाय सानखालि खौरां मेल जथुमनाय जादों। बे खौरां मेलाव आबसुनि आफादगिरिया सनम वांचुकजों गोजोनै सावरायनानै जेंनाखौ सुस्रांना होनांगौ होननानै भारत सरकारनियाव खावलायहरदों। बे उखैहाब सोमावसारनायाव सनम वांचुकआ देहानि खैफोदाव गोग्लैयोब्ला बेनि दायनिगिरिया भारत सरकारनि जागोन होननानैबो एबसुनि फारसेनिफ्राय बुंथिदों। थांनाय सानखालि बङाइगाव जिल्लानि 27 नं राजा लामा साफ्राकाटायाव दावदै लाबोनाय गंसे ट्राकआ सामलायनो हायैयाव हारसिङैनो बेलथायलांदों होननानै मोनथिनो मोननाय जादों। ट्राकनि जाब्रबथायाव रावबो जेबो जायासै होननानैबो मोनथिनो मोनदों। गोबाव सम बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांजों थाफाबोनाय आरो बिपिएफ दोलोनि जानानै खामानि मावबोनाय गफुरनि बबेनिबा खुंगुर नार्जारि एबा बिजय सिंआ गोब्राब बेरामाव गोग्लैनानै दङ होननानै मोनथिनो मोनदों। गफुरनि गोजोन फोथार गामिनि मोनसे समनि सानजा गफुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 1996-98 मायथाइनि बारग' आफादगिरि आरो लोगोसे गफुर हालामनि समाज सिबियारि बिपिएफ हान्जानि सासे गोख्रों दैदेनगिरि बबेनिखा खुंगुर एबा बिजय सिं नार्जारिया दिनैसिमबो गोब्राब बेरामाव गोग्लैसोनानै दङ। दुखुनांथावदि 2025 मायथाइनि 1 मे दाननिफ्रायनो बेरामा गोब्राबसिन जायो। गोबाव समनिफ्रायनो नखरा फाहामथाय होबोगासिनो दङब्लाबो नाथाय दुखुनांथाव बेरामा गोबां जानायलाय मोजां फाहामथाय होदोंमोनब्लाबो बिथांनि देहाखौ गोग्गो लाबोफिननो हायाखै। बेनिखायनो गोबाव समनिफ्राय फाहामथाय होबोबाय थानाय नखरा आथिखालनि बिटिसिनि चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनिसिम मदद हास्थायदों।